रबि नार्जारिनि सायाव बिथां फैला जेबरगयारि सारा फिन माखासे मानि गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोना नुवाखैब्लाबो आं बे भिडिअनि गेजेरजों होनो थांगासिनो दङ। स' नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै आपडेटखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। भिडिअखौ फुलनायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो। स' बिथां रबि नार्जारि जाय एक्टर आरो थामहिनबा डिरेक्टर बिथांनि सायाव माखासे मानि खेंफोरथि होफिनदों बिथां फैला जेबरगयारि सारा। थ' फैदो बिथां सारा मा खेंफोरथि होखो थामहिनबा मा बाथ्रा बुंखो बिथांनि सायाव जों आबुङै मिथिनो लानोसै। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। किन्तु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ। थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा, आंनियानो साबसिन जादों, आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो। खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो। फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया। आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा। दा गतिके गावनि सोरजिनाय, गावनि बुंनाय, गावनि साननाय हनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो। दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों। दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन, बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा। बोरमाया मा जायो मा जाया, फाग्लाया मा बुङो मा बुङा। बोरमाया थास' बिलाइखौ जायो, बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा। सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो। फाग्लायाबो लामा लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो। बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया, खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो। गतिके बुंबाया बुंबाय थागोन, जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया। खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन, जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिमबो जों साबायखर बावहरगोन। अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन, बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ, बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना। फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु NSDN मानसि, बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों। आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा, बे फिल्म एवार्डआव गासै मोन19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन। बे मोन19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै। बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै। फैला MCLA दंमोन, आङो साबमिटखौनो होखायाखै। खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै, गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै। दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय। गोजोन्थों। बिथाङा बुंबाय थादों मोनसे समावहाय जोंनि बे फिल्म एवार्डखौ रावबो प्रडिउसार, रावबो डाइरेक्टर, रावबो आर्टिस्टफ्रानो जेबो इम्पर्टेन्स होआमोन, जेबो भेलु होलामोन। जोङो बुथुमसो फिल्मफोरखौ बिहर बुथुम जों बे फिल्म एवार्डखौ खालामनाय जादोंमोन। मानोना रावबो भेलु होआ, रावबो इम्पर्टेन्ट होआमोन। खिन्थु दिनै फैयै बयबो मोननो थाखाय जे हांखुर जाबाय, बेखौ लानानै जे दान्थे बिनथान्थे जाबाय, बेनि ओंथियानो जाबाय जे बड' फिल्म एवार्डआ दिनै गोजौ मानदान्दानि जाबाय। आरो जोङो नुदों जायफ्रा एवार्ड मोनबाय बिथांमोन एवार्ड मोननायफ्रा स्टेजावनो मोदै हुगारदों, गाबदों। बिनि ओंथियानो जाबाय दिनै बयबो बे बड' फिल्म जा एवार्ड, बे एवार्डखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय। आरो बेनि ओंथियानो जाबाय दिनै बे एवार्डआ दिनै गोजौ थाखोनि जाबाय, गोजौ मानदान्दानि जाबाय। आरो बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जितु आब' रजनि बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि, बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों। गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन, बे आर्ट फिल्म नङा। आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो, सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया, जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया। मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया। जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर, जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो। आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि
जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बिनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया दा आंनिख्रुइ बे फैलानिख्रुइ फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै साननो हायो क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दङ दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो गतिके जोंनो एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन खिन्थु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हमनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो गतिके बुंबाया बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबयसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों।